माबादोंमोन बिनि उनाव आइ दैनिफ्राय ओरै बिदिनो बारखोनानैहाय दा नांगोल गैया गिदिर जाबाय आरो दा बे गिदिर जानायजों लोगो लोगो गोबां जोंनि बे गान्नाबिला गामिफोराव ओरै बे गासैबो 25-30 न'खर दंमोन बिदिनो दैजोंहाय दा आरो नै जोंनि बे खाथियावनो मोनसे न'खरा गय बागान न' थानांसिगोन बेबादि खुरखागासिनो दं न' आरो गोबां बेबादिनो गामिफ्रा नासयजागासिनो दं दैजोंनो दा नोंथांमोना बेखौ जे एखुगासिनो दङ नोंथांमोना एडभान्स एखुदों नामा मानि थाखाय एखुखो बेखौहाय जोङो बेखौ दैनि थाखायनो हासारनो नुले होननानैहाय बेखौ एखुखौहाय खाथियाव खाथि मोनफैनायखाय दा बेनि गेजेरावहायनो नोंथाङा दानि जेनाखि बिटिसि सरकार इउपिपिएल सरकारनि बिथांमोनखौ माबा खावलायहरनो सानदों नामा? गान्नाबिल गामिया सिगां दैमा दैसा बेबादिनो गोबां समायना जायगामोन समायना जायगाखाय बड'लेण्ड हालामनि मानसिफ्रा निसिमानि मानसिफ्रा दैदेनगिरिफ्रा बुङोमोन बे गामिया निसिमानि उसुमै होननानै बुङोमोन नाथाय दा बड'लेण्ड जानायनि उनाव बड'लेण्डनि दैदेनगिरिफ्रा फैयो नायफैयो आरो बिदिनो जोङो जेरैबायदि सरकारनि अनसुंथाइखौ मोननो नांगौमोन प्रटेकसन बायदि बायदि नाथाय जोङो बेबायदि मोजांथारै मोनफिनैनि थाखायनो जोंनि गामिफ्रा बेबायदि दैजों बुखारजानाय लोगोफोर बै नुहुरनाय गय बागानसिम थांथारबाय आरो दैया लांजोबसिगोनदां दैया अनेक खहा खालामबाय दैया लोगोफोर बे दैया चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दे लोगोफोर अनेक दैबाना जाबाय लोगोफोर दैयानो लांजोबसिगोन बिफां लाइफां गासिबो अनेक लोमखाबाय आरो लोगोफोर